बेसेबां खस्थ' नै बेखिनि बनाव 200 टाका मोनगोन ओरैबायदि खस्थ' ना मा होनो आरो लोगोफोर हेलौ लोगोफोर आं दायो नै हाजोआवसो दंफैयो मा होनो गोबाङानो मिन्थिगौ माने गोजाननि हाजोआ जोबोर समायना नायनो खाथियाव फैबा नाय बेफोरबायदि आरो एकदम लाजाया नोंगौ थारैनो गोजाननि हाजोआ नायनो समायना बेखौ दायो माने खाथियाव फैनानै नायब्लासो मिथियो माने हाजोआव माबायदि गोजौ गाहाय अन्थाइ बिफां लाइफां बायदिसिना आरोना खिन्थु बेखौ गोजाननिफ्राय ओरैबायदि समायना नुयो नोंगौ लोगोफोर थारैनो गोजाननि हाजोआ जोबोर समायना ओमफ्राय बेखौ खाथियाव फैबासो मिथियो आरोना बेबायदि आरो मा होनो दायो जोङो बन लांफैदों हाजोआव गोरिबनि लाइफ स्टाइलखौथ' नोंथांमोनाबो एसेब्लाबो मिथिखागौ माबायदि खस्थ' दुखु जारलाजों सहायनो बिराद गोनां जायो आरोना बेनो जोबोर मेंबाय आं दायो माने हाजोआव ओरैबायदि ना गोजौ गाहाय ना बेखायनो माने ओरैबायदि मेङो गाखोनायावनो मेंखायो आरोथ' दङ अब्ला सानना नायदो लोगोफोर गोरिबनि लाइफ स्टाइला माबायदि ओरैबायदि दुखु जारलाजों भुगिनो गोनां जायोना लोगोफोर माने बेनिखायनो नोंथांमोनाबो हाजासे माने उन्दै बैसोआव हाबा लानो नाङा नै सिखा लादों आं बेजोंनो दानबाय बन गोरान दानबाय आरो ओरैबायदि मेंखायोना लोगोफोर मा होनो आरो बिराद खस्थ' हाजोआव बन लायनानै जानांगौआबो आं बुंदोंमोन ना लोगोफोर बेखौ मा होनो बे पमेश्वर हाजोआ जोंनि आफा पमेश्वर हाजोआबो बिराद जारिमिन गोनां होननानै दिनै आं बन लांफैदों आरो बन लायनायखौ नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था दायो थसे दानखांबाय फिसानो आरो दानबावगोन माखासे दाननानै मथा मथि जोङो फानोब्ला बेखौ बानसेयाव 100 माने फारसे फारनै बेखौ 200 टाका मोनो आरो माने बजानै हमना लादो बजानैखौ 200 टाका मोनो बेजोंनो सोलिनो गोनां जायो आरो माथो खालामनो लोगोफोर थाइसे थाइनै बेजोंनो गरिबनि लाइफ स्टाइलाथ' बेनोखा सानसे माने हाजोआव फैयाब्ला एबा खामानि मावाब्लाथ' मा होनो रसा नांनोबो गोनां जायो बेखायनो लांफैबाय आरो दिनै सानसेनि थाखाय सोलिगोन साननैसोआ सोलिगोन आरो 100 टाका 200 टाकाजों दायोथ' आरो गोबां माइरंनि दामाबो बाराबा जाबाय बेखायनो 200जों मा सोलिनो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आंबो एसे हेल्प मोनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बेखौनो खावलायनाय थाबाय आरोना मा बनखौनो नुवालै बनखौ नागिरबाबो मोना माथो बनखौ नुनो थाङा माथो फाइनालि जोंना बना रेडि जाबाय जों दा थांनोसै